खुलुमबाय दिनै 17 डिसेम्बर 2023 रबिबार सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सखिघाट दालां साखाथियाव गंसे बाइकजों आरो गुबुन गंसे ट्राकजों खर'जों खर' मोगा-मोगि सौदावनानै जाब्रबथाय जानानै सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायाव गुबुन सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय अमर नेवार 25 बोसोर बैसोनि आरो जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय बिकास प्रधान 30 बोसोर बैसोनि। कलकातानि सासे मुंदांखा बाङालि सिंगारा हरखाब थैलांबाय। थैनाय मुंदांखा बाङालि मेथाइ रोजाबगिरिनि मुङा जाबाय अनुप घोषाल 67 बोसोर बैसोनि। वेस्ट बेंगलनि नर्थ 24 पारागानासआव गंसे इटा बानायग्रा फेक्टरिनि चिमनिआ हरखाब बायना गोलैसिननायाव 4 सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 35 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय हाबिजुल मण्डल 34 बोसोर बैसोनि आरो राकेश कुमार 39 बोसोर बैसोनि। थैनाय गुबुन सानै लेबारनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बर' बिजोंनि सोलोंथाइनि थाखाय खामानि मावनायाव एबसु आफादा माब्लाबाबो थाद'नाय नङा होननानै दिपेन बर' बिथाङा बुंदों। सिंगल टिचार, जिर' टिचार, टेट एपइन्टमेन्ट होनांगौ बे सरकारनि दायित्व आरो सरकारनि लेभेलाव बेखौ बिथांमोना आबुङै मावफुंनायनि थाखाय खोथा होदों। जों लुबैयो जे खामानिफ्रा स्पिड जानांगौ, बे लेट जानाङा। खारन टिचार गैयैनि थाखाय स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ खमायोब्ला बा एनरलमेन्ट खमायलांनायजों जुदि स्कुला थैयोब्ला बे जोंनि थाखाय बिखा खामथाव आरो बेखायनो सरकारनिसिम काउन्सिल स्टेट बयखौबो आं खावलायदों जे टेट एपइन्टमेन्ट बा टिचार एपइन्टमेन्टआ गोख्रै जानांगौ आरो गोबां टेट माने क्वालिफाइड केन्डिडेटआ साख्रिनि थाखाय एसपायरेन्ट जानानै दं। गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ आरो क्वालिटि इडुकेसनखौ बोरैहाय जोङो गावनि बिमा रावजों जोङो इमप्रुभ खालामनो हायो आरो बेनि मोनसे प्रमान जोङो मोनबाय जे 2006 सननिफ्राय जोङो गुन गोनां सोलोंथाइनि सायाव खामानि मावगासिनो दङ। बै समनि मेट्रिकनि रिजाल्टआव 60-70 जना फार्स्ट डिभिजन मोनोमोन। दिनै प्राय 3500नि बारा फार्स्ट डिभिजन मोनबाय आरो आसामनि सेबानि टपारावबो बर' मिडियामनिफ्राय जायगा आवग्रिनो हादों। दा बेखायनो जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय बर' बिजोंजों फरायनाय फरायसा फरायसुलिया क्वालिटि इडुकेसन मोननांगौ। लोगोसेनो बर' स्टुडेन्ट जायफोरा इंराजि आरो असमिया बिजोङावबो गुबुन गुबुन थासारियाव बिथांमोना फरायनो गोनां जादों। गासैनिबो जिउआ जाहाथे साक्सेसफुलि दाफुंनानै लानायाव बिथांमोना जाफुंसार महर मोनो आरो बिथांमोननि जि जिउनि जि थांखि आब्दुल कालामआ जेखौ बुंदों जे फिसा थांखिया बा फिसा सिमाङा बे मोनसे क्राइम आरो बेखायनो दिनै जोङो फरायसा फरायसुलिफोरखौ मटिभेसन काउन्सिलिं एनकारेजमेन्ट होनांगोन। बाथ्राया जाहैबाय जे दिनै लिबारेलाइजेसन प्राइभेटाइजेसन आरो ग्लबेलाइजेसननि बे टाइमाव दिनैनि जि मोनसे ट्रेन्ड फैदों आरो बे ट्रेन्डआव मबाइल इन्टारनेट बा नोङो गुगोल इन्जिननि गेजेरजों जोङो जायफोरा स्टुडेन्ट बे मेडिकेल इन्जिनियारिंनि एन्ट्रेन्सआनो जा बा नोङो सिभिल सार्भिसनि थाखाय जायफोरा प्रिपेरेसन खालामदों बिथांमोना बा अनगयिं जायफोर डिग्री आरो पिजि लेभेलाव दङ बिसोरनि थाखाय बियो बिराद फ्रुइटफुल आरो बेजों बिथांमोना नट्स बा बायदिसिना मटिभेशनेल स्पिच आरो क्लासफोर बिथांमोना अनलाइन खालामनो हायो। कभिड सिटुएसनाव जिखौ हादोंमोन दा बे ट्रेन्डआ सोलिबाय थादों। खिन्थु जायफोरा दिनै क्लास 10आव दङ 9आव दङ बा 11-12आव दङ बिथांमोननि थाखाय टु साम एक्सटेन्ट मबाइलखौ एसे रेस्ट्रिक्सन खालामनांगोन। मानो होनोब्ला नोङो लेखा टेक्स्ट बुक हार्ड कपि फरायनायनिख्रुइ नोंनि टाइमा जुदि मबाइलाव बांसिन इनभेस्ट जायोब्ला मबाइलनि टाइमा बारायोब्ला टेक्स्ट बुकनि टाइमा खमायोब्ला आनजादाव जिखौ लिरनांगौ क्वालिटि इडुकेसन जिखौ इमप्रुभ खालामनांगौ बियो टु साम एक्सटेन्ट मर चेलेन्जिं जागोन आरो गोबाङानो बेयाव फैमालबो जानो हानाय। दा बेखायनो जों लुबैया सासेबो स्टुडेन्टनि जिउआ जाहाथे आस'खान्दा जाथों जों बेखौ मालाबाबो हास्थाया। बर' मिडियामजों बिमानि रावजों नेसनेल इडुकेसन पलिसियाव क्वालिटि इडुकेसन लाबोनो हानायनि बा भारत सरकारा माने क्वालिटि इडुकेसनखौ बिमानि रावजों लानायनि थाखाय बा बेस्ट अफ द बेस्ट इडुकेसनखौ जिखौ फिनलेण्डआव बुंदों भुटानाव जों जेरै मोनसे दा ग्रेजुवेलि मोनसे इमप्रुभिं थासारि नुदों बा बिदिनो रासिया जार्मानिनि बाथ्राफ्रा फैयो। बे देशफोरनि इडुकेसन सिस्टेम आरो भारताव सोलिनाय इडुकेसन सिस्टेमखौ टु साम एक्सटेन्ट इमप्रुभ खालामनानै दिनै फरायसा फरायसुलिखौ साफा साफा बेस्ट अफ द बेस्ट नोगोरारि हिउमेन रिसोर्स दानायनि मेकानिजमा सोलिगासिनो दङ। एबसुनिफ्राय बे
जि स्पिरिट आरो बे जि स्पिड एजुकेशनखौ लानानै जोङो खुनु कारनाव खुनु लेभेलाव जों थाबथानाय नङा जों कन्टिनिउआस खालामगोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।